गुबुन बोसोरफोराव फालिबोनाय बायदिनो देग्लायबो बिरगोस्रि हारिमु आफादनि बानजायनायाव रंजालि बैसागुखौ बरायनो साखाफारा। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर आइबिनि गेवलां फोथाराव बोहैथि दाननि 18 आरो 19 अक्ट'आव साननैनि हाबाफारिजों देग्लायनि खुंगा 21थि रंजालि बैसागु फोरबोखौ गाब गोनाङै बरायनो साखाफारा जादों। गिबि सानखालि आफादनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे फरायसा फरायसुलिफोरनि थुनलाइयारि बादायलायनाय, गोदान मेथाइ मोसानाय, मेथाइ खननाय बादायलायनाय लानाय जादों। नैथि सान एबा 19 अक्ट'नि हाबाफारि बायदियै सानजौफुनि 12:30 समाव गेवलां मेलनि हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लागोन होननानै फोरबो खुंफुं आफादनिफ्राय मिथिहोदों। लोगोसे बैसागु गेवलां मोसानाय, बैसागु जावजा मोसानाय बादायलायनाय हाबाफारिजों लोगोसे मोनाबिलि हारिमु आयदायाव बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथु नार्जारि आरो फावथिना बर'मोनहा बाहागो लागोनखौ मिथिहोदों खुंफुं आफादा। गरेस्वर बिरगोस्रि हारिमु आफादनि खुंगा 21थि रंजालि बैसागु फोरबोखौ फैबाय थानाय बैसागो दाननि 4 आरो 5 तारिखै आरो एप्रिल मासनि 18 आरो 19 खालार खालि लानायनि थाखाय थि खालामनाय जादों। आं गिबियावनो गासैबो गरेस्वरनि रायजो लोगोसे अखमनि गासैबो रायजो राजा बिथांमोननिसिम आं गिबियावनो बैसागो बोथोरनि हामलायनाय जासिग्रोदों। बेयाव खोब मोनसे मोजां हाबाफारि जानो थांगासिनो दङ। थांनाय 2 बोसोराव मोजाङै खुंनो हायाखै रंजालि बैसागो फोरबोखौ। दा नैबे मोनसे बाराव बोसोराव जोङो बिरगोस्रि हारिमु आफादनि खुंगा 21थि रंजालि बैसागो फोरबोखौ खोब लैहोर लैहोर आरो बायदिसिना रोखोमनि हाबाफारिजों जोङो खुंफुंनो थाखाय थि खालामदों। बेयाव साननैनि थाखाय जागोन जिहेतु 18 आरो 19 एप्रिल। गिबि खालि जोंनिया थुनलाइयारि बादायलायनाय थागोन। नैथि सानखालि बैसागो बादायलायनाय, बैसागो हानजा बादायलायनाय थागोन आरो बेयाव जोङो ओनसोलनिनो माखासे राजखान्थि दैदेनगिरिजों लोगोसे थुनलाइनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो आलासि महरै लिंदों। गासैबो रायजो राजा गरेस्वर ओनसोलनि मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौ जोङो बे हाबाफारियाव मोनफ्रोमबो हाबाफारियाव जोङो फैनानै जोंखौ बाहागो लाफैनो थाखाय बा हेफाजाब खालामनो थाखाय जोङो खावलायहरगोन। बैसागो मोसानायनि अनगायै मा हाबाफारि? बैसागो मोसानायनि अनगायैबो जोङो गिबि सानखालि मोनसे खोब गोनां मोनसे हाबाफारि लाखिदों। बे जाबाय जोंनि ओनसोलारि मेथाइ खनगिरि मोसागिरि बिथांमोननो जों मोनसे सुबिदा होनो नागिरदों। बिथांमोनखौ जोङो गासैखौबो ओनसोलनि कालसारजों रिलेटेड मानसिफोरखौ जोङो लिंनानै बेयाव पारफरमेन्स खालामगोन गिबि सानखालि। लकेल सिंगार, लकेल आरो सिंगारल' नङा, थुनलाइजों सोमोन्दो थानाय जायखिजाया मानसि आर्टिस्टफोरखौ जों लकेल आर्टिस्टफोरखौ लिंनानै बेयाव जोङो पारफरमेन्स खालामहोगोन। आरो बेजों लोगोसे जोंनिया थुनलाइखौबो जों गाराखै। बैसागो बोथोर होननानैबो जोङो थुनलाइ बादायलायनाय, खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय बेखौबो लाखिदों। आरो मोनसे इन्टारेस्टिं जों मोनसे माबा लाखिदों, हाबाफारि लाखिदों। बे जाबाय गिबि सानखालि एसे 6टा 5टासोनिफ्राय जों मोनसे खन्थाइ आड्डा लाखिदों। बे खन्थाइ आड्डायाव ओनसोलनि गासैबो थुनलाइजों लोब्बा थानाय फोरोंगिरि, रिटायार पार्सन बेफोरबायदि गासैबो माने इडुकेसनजों रिलेटेड थानाय मानसिफोरखौ जोङो सुबुंफोरखौ बेयाव लिंनानै जों खन्थाइ, गावनो लिरनाय खन्थाइ बा सोरबाया लिरनाय खन्थाइयानो जा, बेयाव माने जों ग्रिद जनानै जों गासैबो खन्थाइ आवरायनाय मोनसे हाबाफारि लाखिदों आरो बे मोनसे इन्टारेस्टिं हाबाफारि। आरो मोनसे गोदान हाबाफारि लाखिबावदों जों देग्लाय। बेयो जाबाय दोरोङारि सिफुं सुनाय आरो सेरजा सुनाय बादायलायनाय। बेयो खोब इन्टारेस्टिं आरो आनकमन, आं लानाय नुफेराखै बैसागो बोथोरफ्राव। खिन्थु नै जोंनि बिरगोस्रि हारिमु आफादा बे मोनसेखौ मोनसे आनकमन जोङो लाफेरनाय बायदि मोन्दों आरोखि। सोरबा लादोंबा जों मिथिया। बे नोंथाङा जे बावैसो सिगाङाव बुंबाय सिफुं सुनाय, बेयो बादायलायनाय जागोन नामा? बेयो बादायलायनाय जागोन। बेयो सिफुं सुनाय आरो सेरजा हुनाय बादायलायनाय जागोन गिबि सानखालि। बेनि उनाव जे जोबथारनायाव जे हारिमु बिलिफां आयदा हिसाबै मा लाखिनाय जादों? बेनिफ्राय नैथि सानखालि अर्थात 19 एप्रिल 19 एप्रिल खालि जोङो हारिमु बिलिफां आयदायाव गायक लाखिदों मुंदांखा बिथु नार्जारि। आरो बिथु नार्जारिजों लोगोसे फैगोन फावथिना बर'। बिथांमोननि प्रग्रामा खोब हाइफाइ आरो खोब माने रंजाथावना जागोन होनना सानो। बेनिखायनो गासैबो फैनो थाखाय आं खावलायदों रायजो राजा बिथांमोनखौ। बिनि बादैबो जोंनिया आङो मोनसे बाथ्राखौ मख'नो बावगारदों। बे जाबाय बैसागो हानजा बादायलायनाय। बेयाव बान्था थागोन। गिबि बान्थाया 15,000, नैथि बान्थाया 10,000 आरो थामथि बान्थाया 7,000 थागोन। आरो बेयो अपेन मिटिंजोंनो लोगोसे जागोन। बियो अपेन मिटिंनि एसे आवगायाव बे बैसागो डान्स कम्पिटिसना जागोन। ओमफ्राय अपेन मिटिङाव जोङो बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथांखौ लिंदों। बेखेवगिरि हिसाबै डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सार बिथांखौ लिंदों। बेखिनियानोसै। आरो साबसिन बैसागो सिख्लानि सायाव मा? बैसागो ग्रुप
डान्स कम्पिटिशनजों लोगोसे जोङो बोसोरफ्रोमबो साबसिन बैसागु सिख्ला आरो सेंग्रा बेखौबो लाखिनाय जायो आरो थिग देग्लायबो जों बेखौ लाखिदों साबसिन बैसागो सेंग्रायाव 3,000 आरो सिख्लायावबो 3,000 जेवजा मोसानाय बादायलायनाय दङ बर' गोदान मेथाइ बादायलायनायबो दङ बेफोर रोखोमनि बादायलायनाया माने समजों लोगोसे जालांबाय थागोन समफोरखौ माने थाबैनो प्रग्रामा ओंखारसिगोन बेयाव गासैबो प्रग्रामफोरखौ आरो प्राइजनि अनजिमाफोरखौ नुनाय जागोन